दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' बिफान सोसननो एबसु आरो बर' थुनलाइ आफादा गोसोखांलाय गथायदों। दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जयैनो दिल्ली इउनिभार्सिटि फेकाल्टि अफ आर्टस आरो बेनि सिङाव मडार्न इन्डियान लेंगुवेज एन्ड लिटारेरि स्टाडिज बिफाननि गाहाय अमिताभा चक्रवर्ती आरो MIL नि इनचार्ज मिताली बर्मनजों दिल्ली इउनिभार्सिटिनि सिङाव बर' आयदाखौ सोसननो थाखाय गुवारै सावरायनायजों लोगोसे गांसे गोसोखांलाय गथायो। गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे गुवारै सावरायनानै दिल्ली इउनिभार्सिटियाव बर' आयदाखौ फोरोंनो थाखाय गेस्ट फेकाल्टि थिसननाय, दिल्ली इउनिभार्सिटियाव अरायथा पस्ट सोरजिनो थाखाय इउनिभार्सिटिया सरकारखौ खावलायनायजों लोगोसे एबसु आरो बर' थुनलाइ आफादाबो HRD मिनिस्टारखौ नारसिननो थाखायबो थांखि लानाय जायो होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ लकसभानि MP मासिखौ मोनफिननो हाबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि 23 मार्च खालि कर्नाटकनि कलाराव मोनसे बिसायख'थि रेलियाव राहुल गान्धीआ मदि बिमुंनि साफ्रोमबो सुबुङानो सिखाव होनना बिदान्थि गोनां बिबुंथि लाखिदोंमोन। बेनि हेंथायै राहुल गान्धीनि सायाव गुजरातनि MLA पुर्णेश मदिआ मोनसे गसर थिसनदोंमोन आरो गुजरात बिजिरसालिया राहुल गान्धीखौ 2 बोसोर दायनिगिरि साजा फोसावनानै बिथांनि MP मासिखौ बोखारनानै होदोंमोन। उननि समाव कंग्रेस दैदेनगिरि बिथाङा सोरखारि बांलाखौ हगारनो गोनां जादोंमोन। बेनि उनाव राहुल गान्धीआ बे बिजिरथायखौ चेलेन्ज खालामनानै गुजरात गोजौ बिजिरसालियाव आर'ज गाबदोंमोन। गुजरात गोजौ बिजिरसालिया सुरत बिजिरसालिनि बिजिरथाय होनायखौनो एखे लाखिनायनि उनाव जौसिन बिजिरसालियाव थांदोंमोन कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ। नाथाय जोबथारनायाव दिनै जौसिन बिजिरसालिया राहुल गान्धीखौ हां मोनहोबाय। जौसिन बिजिरसालिनि बिजिरथाय होनायनि उनावनो लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीनि MP मासिखौ होफिनबाय। लोगोसेनो फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव राहुल गान्धीआ बिजाथि महरै गसंनो मोनगोन होननानै मिथिहोयो। दिनै 9थि हादरारि आखाइ हिसान सानखौ आसाम सरकारा काजिरङायाव फालियो। बे हाबाफारियाव बिफानारि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे मन्त्रि श्रीजुत अतुल बराया दिन्थिफुंसालि आरो बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुंना होयो। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियावनो आखाइ हिसान आरो एम्फौ फिसिनाय बिफाननि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया काजिरङा हेन्डलुम पार्कनि अन्थाइ खाम्फाखौ गायसनगोन होनना खोथा होयो। बे बिथांखिनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकार जथाय 56 कौटि रांनि हेफाजाबै बे हेन्डलुम पार्कखौ लुफुंनाय जागोन होननानैबो फोरमायथियो। रां लानानै हमजादों सासे लाट मण्डला। गफुर सार्केल मावख'नि लाट मण्डल नौसाद आलीखौ जाख्ल'ग्रा बेरेखा हानजाया हमदों। गोबां समाव बेबायदि रां जाख्ल'नायखौ हमदोंमोनब्लाबो दासिम खमायनायखौ नुनो मोननाय जायाखै। भारतारि आइजो क्रिकेट दोलोआव गेलेनो जायगा मोननाय आसामनि गेलेगिरि उमा छेत्रीनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया 10 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावो। पुलिसनि गुलिजों गुवाहाटीआव सासे सिखावनि जोखोम जानाय सिखावखौ सनानि चेन खावग्रा अर्जुन साहा होननानै मिथिनो मोन्दों। सिखाव अर्जुन साहाया पुलिसनि जिम्मानिफ्राय खारनो नाजानायावनो गुलि गावनांगौ जायो होनना पुलिस बिफाना मिथिहोयो। हादोरनि राजधानी दिल्ली एम्सनि इमारजेन्सि वार्डआव गिख्रंथाव अर खामदों। जाथायनि सायाव एम्सनि डाइरेक्टर डक्टर M श्रीनिवासा फोरमायनाय बादिब्ला दिनै साननि 11:54 एम्सनि 2थि फ्ल'राव थानाय इमारजेन्सि एन्डस्कपि खथानिफ्राय अरा खामदोंमोन। गुबुन फारसेथिं बे खथायाव थानाय साफ्रोमबो बेमारिफोरखौ खैफोद गैयाजासे गुबुन खथासिम लांनाय जायो होनना डक्टर M श्रीनिवासा फोरमायबावो। गुवाहाटी नोगोरमायाव सासे दुथां फिसाज्लानि आखु। गावनि जोनोमगिरि बिमाखौनो खास्रि बिस्रियै खानानै बुदों समरज्योति भराली मुंनि दुथां आखुनि सुबुङा। मिथिनो हानाय बादियैब्ला समरज्योति भरालीया सिगाङाव खौरां बिजोङाव खामानि मावनायजों लोगोसे आसामनि गोबां सिरियेलफोरावबो फाव खालामदोंमोन। चन्द्रयान-3आ सावगारि दैथायहरजेनबाय। थांनाय 30 जुलाइ खालारखालि इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसना अखाफोराव दैथायहरनाय चन्द्रयान-3आ गिबि सावगारि दैथायहरजेननाय रादाबखौ फोसावदों इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसना। बिसिया फाव फान्दायनानै बुथारदों गावनि असे फिसायखौ। गोसो थोनाय सेंग्राजों
लोगो नांनानै पुनम जाट मुंनि आइजोआ गावनि असे फिसाय सन्जय जाटखौ गोदोना सेरथेना बुथारदों। थांनाय 31 जुलाइ खालारखालि गोसो थोनाय सेंग्राजों लोगो लाना बुथारनाय बे जाथाया हादोरनि राजधानी दिल्लीयाव जादों। बुथारना न'निफ्राय 200 मिटार जानथायाव फबनानै दोननाय फिसायनि गोथै सह'खौ पुलिसा संदाननानै मोननो हायो। बे समाव सन्जय जाटनि बिसि आरो बिनि गोसो थोनाय सेंग्राखौ पुलिसा हमनानै सोंथि खालामदों। गुवाहाटी नोगोरनि दाब दाब जायगायाव ड्राग्सनि हेंथायै पुलिसनि सिग्रोमनाया गोख्रोङै सोलिगासिनो। दिनै फासि बाजारनि 3 नं रेल गेटआव 16.26 ग्राम हेर'इनजों लोगोसे 3 ड्राग्स फालांगिफोरखौ गुवाहाटी पुलिसा हमनो हायो। हमजानाय 3 ड्राग्स फालांगिरिफोरखौ सानमारिनि करणश्री ताती, सन्तलिनि सुरज जामाल आरो बिरकुसिनि बुमल सैकिया होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवारनि बुधबार बाजार लाइनआव पुलिसा सेबनाय समाव सन्देह गोनां गं 9 हेर'इननि कन्टेनारजों लोगोसे 3 सुबुंखौ हमनो हायो। बे सेबनाय समाव सारिदुवार पुलिस थानानि WSI स्तुति सुतिया, SI दिनेश डेका आरो ASI हरेन बरामोनजों लोगोसे पुलिसनि मोनसे हानजाया दंमोन।